Hi friends, welcome back to my channel and teman teman sekian informatif video lah nanti di logo da Bodoland University निफ्राय अर्थात Central Selection Board निफ्राय फोसावजानाय एबा BTC निफ्राय फोसावजानाय जे टेक्निकेल नि भेकेन्सि दंमोन लोगोफोर बेयाव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां लोगोफोर अके दा बे मोजां खौराङा बेखौनो भिडिअनि थ्रु नोंथांमोननो खोन्थालांबाय थांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अके दा गिबियावनो जों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे अफिसियेल वेबसाइट बेयाव फैबाय लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव थांदों अफिसियेल साइटआव थांदों थांनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि इन्टारफेस मोनसे श' जागोन लोगोफोर दा बे मोजां खौराङानो जाहैबाय जोङो टेक्निकेल जि भेकेन्सि दंमोन लोगोफोर बेनि जे रिटेन टेस्ट बेखौ सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेखौ कन्डाक्ट खालामनो थांगासिनो दङ लोगोफोर बेयाव दंखायो नटिस फर एडमिट कार्ड for written examination for the technical post of होननानै बुंखादों लोगोफोर अके दा बेयो माब्ला जागोन सोर एप्लाइ खालामदोंमोन बबेयाव बेनि एडमिट कार्डखौ मोननो हागोन बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो फारि खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अके फैजेनोबा बेनि अफिसियेल साइटआव थांनानै बेनि जि नटिफिकेसन बेखौ नायहैयो लोगोफोर अके दा बेयाव थांबाय जोङो बेनि जि नटिफिकेसन बेखौ नायगोन बे नटिफिकेसना जोंहा बेफोरबायदि फोसावजाखाबाय बे नटिफिकेसनाव रोखा दंखायो होननानै बुंनानै रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेखौ रिलिज खालामबाय अर्थात CSP निफ्राय बेखौ रिलिज खालामबाय लोगोसे बे नटिफिकेसनखौ इनफरमेसन इम्पर्टेन्ट नटिफिकेसनखौ लोगोफोर दा बेयाव मा दङ नोंथांमोना नायलांदों BTC निफ्राय फोसावजानाय जि गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट लोगोफोरनो दंखायो डिपार्टमेन्टफोरा मा दङ चाइल्ड एन्ड वुमेन एन्ड चाइल्ड डिपार्टमेन्ट दङ हेन्डलुम दङ बेनि उनाव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बेनि उनाव सिज ओमफ्राय सयल कनजारभेसन ना ओमफ्राय फरेस्ट कालचारेल एफायार्स इरिगेसन सेरिकालचार ना बेफोरबायदि डिपार्टमेन्ट दङ लोगोफोर दा बे डिपार्टमेन्टनिफ्राय फोसावजानाय जिखिनि टेक्निकेलनि भेकेन्सि दंमोन लोगोफोर बे टेक्निकेलनि भेकेन्सिफोराव जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां जोंहा बेनि जे रिटेन एग्जामिनेसन बे जानो थांगासिनो दं लोगोफोर अके दा बे रिटेन एग्जामिनेसना बबेयाव जागोन लोगोफोर अके दा बेखौ स्पेसियेलि नोंथांमोना बबेयाव होनो हागोन क'क्राझारावल' जागोन बे रिटेन एग्जामिनेसना लोगोफोर अके क'क्राझार टाउननि गुबुन गुबुन एग्जाम सेन्टारफोराव बेखौ लानाय जागोन लोगोफोर अके आरो बेखौ माब्ला लागोन बेनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना 17 to 21 जुननि गेजेराव लोगोफोर अके 17 to 21 जुननि गेजेराव दा जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दिनैनिफ्रायनो बेखौ माने एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन लोगोफोर अके दा बेखौ बबेयाव डाउनलड खालामनो हागोन बे गासै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा बेनि जि एग्जामिनेसन बेयो जोंहा 22 जुनाव जागोन लोगोफोर अके 22 जुनाव जागोन नोंथांमोना रेडि जाखासै लोगोफोर अके एग्जामा खिन्थु गुबुन गुबुन जिल्लायाव जानाय नङा दे अनलि क'क्राझार टाउनाव जागोन अके अनलि क'क्राझार टाउनाव बेनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामनाय जागोन रिटेन एग्जामिनेसन अके आरो डिपार्टमेन्टफोरखौ नायनानै लादो खेबसे खोन्थाफिनदों आङो डिपार्टमेन्टफोरा जाहैबाय जोंहा मा दङ बेवहाय दंखायो नै वुमेन एन्ड चाइल्ड डिपार्टमेन्ट दङ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल दङ सिड डिपार्टमेन्ट दङ सयल कनजारभेसन दङ फरेस्ट दङ अके फरेस्ट डिपार्टमेन्ट कालचारेल एफेयार्स दङ इरिगेसन दङ एन्ड सेरिकालचार डिपार्टमेन्ट अके बेफोरबायदि डिपार्टमेन्ट दङ एग्जामिनेसना 22 जुनाव जागोन आरो बबेयाव जागोन क'क्राझार टाउनाव जागोन आरो एडमिट कार्डखौ नोंथांमोना 17 to 21 जुनाव बेखौ मोननो हागोन लोगोफोर अके आरो बेनि एडमिट कार्डखौ मोननो हागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव मोननो हागोन नङाबाथाय CSP नि वेबसाइट बेयाव थांनानै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दिनैनिफ्रायनो डाउनलड खालामनो हासिगोन लोगोफोर अके दा इनफरमेटिभ भिडिअ बेखिनियानो जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो फेसबुक पेजआव फैदोंब्लाथाय बेखौ फल' खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर अके थेंक इउ फर वाचिं